हेल' लोगोफोर गिबियावनो राजीव सरगारि इउटुब चेनेलाव फिन खनसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोना लाहरनाय थाबाय। दिनै गोबाव समनि उनावहा दिनै फैबाय नै आइजल बेरायनो थाखाय। दा नै लोगोहा हिन्जाव फैदो आरो बिथिंगालै नै बाजैयाबो फैदो जोंहा बाजैयाबो फैदो आरो दिनै बाजैयाबो एसे उसुख जाबाय थादों माने हाथाय साबाय थानायखाय बाजैखौ दिनै एसे डक्टरनि खिथिनो फैदो आरो बेजों लोगोसे जोंबो मा होनना बुङो बाजै ट्रान्सफार थांनायनि सिगां ना दा आं ट्रान्सफारा माहा फैखो श्रीनगरावहा दा बेनिखाय थांनायनि सिगाङावहा न'नैबो गिदिंनो फैदो आजल नायनो फैदो बिखा बाजैया दिनै एकदम बेमारि नुदों माने आगोलावनो हाथाया साबाय थादों खोमा हाथाय सानानै गायना थानाय बायदि jangan sana lah kak jangan ada yang pola lah kan jangan ada no aduh kasih no ya aja ada macam itu deh mah kasih itu deh ya jangan ada mana? Ada macam apa? Berlinya, hotel lah. Mana? Macam shop. Steam kalian ni. atau Nah. Protein kan? Tahu mana? Ada. Ada mau? Kan mana? Sah? Kapsian kan? Ada. Tukar ti. Mas, ayo. No. Ti ha. Tukar ti. Tukar. Little. Mari nanda dini arjalo puinana. Ya pembeli dini. Macam nanti mana jangan ayo ni siti orang tangan ini pun nggak panen mana. Kau betul cakap lo banyak. Nanti beli nasi. Thank you. Oh, thank you. Ya. Dini besarnya unaha. Betul. 3 बोसोरनि उनावहा जों बिदि फैदो बेवहाय बेरायनो थाखाय ओरैनो फैबाय थायो नाथाय बिदि बेरायनो होननानै फैया डिउटिनि दौरानाव फैयो नाथाय दिनै बेरायनो होननानै फैदो जों दा बाजैखौ बेवहाय गारना थांनो गुबुन जायगायावहा थांनो फैदो
Nãy chụp nhưng mà khám là खा gì chứ? के सदा जाएंगे Hả? खाते रहो Dokter niyo? Hatay ba ba niyo? Boko na lang. थोड़ा चाय Ang unang lala. प्लास्टिक में पीने को तो मन नहीं करता Damawan nyo na yung check po ha. Ganyan din dahil mo ko isang iba. Bye bye.